नोङो थै मेलेम फिल्म गासिखौबो बुख्रेबजोबगोन आङो बिनिफ्राय गोख्रै थानांसिगोन आङो आरोथ' बेथ' बासिग हानाय नंला खोमालै दिनै साला सानसेयावनो सान्स नोंखौ हामला खालामनो मोनबाय आङो नङाब्लाथ' बेबो उनथिंजाय हामला खालामखानायखायसो डाइरेक्ट खर' माथायावनो दैखाबाय आं साल्ला जमराजा लांफैनायनि टाइम जाखाबाय नोंखौ मिन्थिबाय सोर बासायो नोंखौ थांनायाथ' थांनोसै नाथाय ओमफ्राय सोरखौबा नङा सोरखौबा रायलायनो मानसि लांफानांगोन ना मिजिं नों दुखु दाजा नोंखौ जेरैखि जायाबाबो न'आव लाबोफिनगोन आङो आं मानसिखौनो नागिरना मोनथ'वाखै सोरखौ लांनो आङो ना हजों न'आवसो फन हरनोसै आङो नङा दानो हजों फन हरब्ला बिसोर टेनसन जागोन ना आइयाबो मोजांखौनो रायलाया दिनै आंजों नङाब्लाथ' आइखौनो लाना मोजां रायलायहैनो हागौमोन लिसा बिदि गिनानै थाबा जानाय नङा माबा मोनसे साननांसिगोन आङो आरोथ' जेसेनो गोसोखौ लोरबां खालामगोन बांसिनसो बोरैबा मोनगोन दाथ' आङो गोसोखौ गोरासो खालामनांगौ दानोथ' आं सोरजों रायलायग्रोबावनांगौ जाखो दिनै बिहामजो आयै आंनि फिसालाखौ जेलाव हरनो मोननानै फाफ्लिया न' सिङाव जिरायनानै थाबावदों फाप नांगोनहाय नोङो फाप नांथारखागोन नोङो आयु जालायबाय दा नै आयु जि मोजांबो मोनगारगारोहाय बोरैबा नायबोला बे कार्टुनफोरखौबो बोरैबा मानसि बायदिसो मोनलायलाङोहां आहा स्ट'रिफोरखौ नायोबोला बुरैबाबो हले नायनो मोजां मोनगारगारोलै आङो गोदो आबामोनहा नायबोला आंहा रायबावोसोमोन दाना नै आंहासो इन्टारेस्ट मोनग्रा जालांबायना हारसिंनो मोजां मोनगारगारबायहां नायनानै आयु आबै नै आबै हाथरखि माखौ नायनानै एसे मोजां मोनखो नों आबै दाबा नों मिन्थिब्ला मा सानो आबै आं हले कार्टुन नायदोंमोनहाय मा बुंखो आबै कार्टुन नायदों नोङो औहाय नै मोजां मोनथारदां नायनानै बावगार हायै गोसोखौ नायदोंमोन आङो माबायदिथो आबै माने कार्टुनाबो एकदम माबा स्ट'रि जालायलायो माथो आंहाबो मोजां मोनलांग्रासो जाबायहाय दाना आजिखालि माथो जाखो आबै नायजायोदि जेबो नङा आरो जाहैबाय बुरै मानसि बेफोरजोंनो एसे दसे टाइम पास खालामाबा गोसोफोराबो एसे मोजां मोनो खोमा दुखु दाहाफोरखौ बावगारनो सानोलां बेफोरखौ नायनानै आबै ओमफ्राय माथो लाबोखो नोंलाय बेलाय आबै नों बानलु रोसि लोंनो बुंबाय थादोंमोन ना बेलाय आङो दाउ फिसा मासेजों बेजोंनो बानायबाय आयै आबै मालाथो बानायब्रबखो नोंलाय माबा राजा जायख्लंखौ आं दाउखौ माबा होबाय ओमफ्राय गोसो जानानै संबाय आं आबै नोंबो बुंबाय थाबाय न ओमफ्राय दाथ' संनायाथ' माबोरै जादों आबै नायदो न एसे देहाफोरा स्रां मोननायनिसो गोसोखांबाय थादोंमोनहाय आबै आङो बानलुखौ एसे गोसायैनो होनाय जाबाय दे आबै गोसाबासो मोजां मोनखायो आंहा ओमफ्राय जेरै बिहामजोआ फैथ'वाखै आबै एसे गोबाव जाबोगोनसो ना मागोनथाय आइयाबो माबा फैसा हिसाब खालामनांगौ दंमोननोलै दा फैगोन बे आबै ओमफ्राय आबौ मेहेराबो फैयाखै दाबो गैया आबै आं फनबो हरदोंमोन हमाखैनो माथो मानोथो दाबो सफैदिया बेलाय न' आबै गुदुं लोंनाय नायलाय र' मोदोमलायखाबाय माथोहाय आबै आयौ माबा मस्लाफोरखौ आङो मोजाङैनो होखादोंमोनलै आबै दे आबै नों संनायनि आखाइनियालाय गोथाव जाया माथो जानो दसे समफोराथ' बेबायदिनो थाङोलै दसे लोगोफोरजों दसे न'आव ओमफ्राय जेला हारसिं थायो मोजां मोनथारालै गोसोखौनो नाथाय माथो खालामबावनो सान नङा होमबा जायखौ हास्थायदोंमोन बेबोथ' आरो थगायसुलिसो ओंखारबायबा दे आरो हारसिङै इन्जय लानोसै नङाब्लाथ' बोरै जाबावगोन ओमफ्रायथ' गोसोफोरखौ दसे मोजां मोनगोन साननानै बाहेरायाव ओंखारबोयो नाथाय नङा बेनो बेब्रा माथो बेनो दिन बेनो सान बेनो हर आंनि थाखायथ' जेरै गासिबो एखेसो जेबो फारागानो गैया न'आवनो थांफिनसैलै आङो दा लेट जाबा आइया दुखु मोनलायगोन ना ओमफ्रायथ' रावनिबो थाखायबो बेबायदि गोसोखौ गाज्रि खालामना लायालै आङो दरखार जाखायाखै आइया मेहेर बेबायदि जोखोमनि हालोदाव बियो आरो बे जायगायावलाय माबोरै बिदि जाखो बेलाय ओइ मेहेर फंबाय सिखार सोर नोंखौ बेबायदि खालामलाबायखो माथो खाथियावबो रावबो गैया सोर बेबायदि खालामलांखो फंबाय सोर बेबायदि खालामलांखो नोंखौ माबोरै बिदि जानो मोनखो माथो दहाय हाथरखिया बबावबासो थांदोंमोन होनदोंमोनलाय गावनि लोगोफोरजों नाथाय बेबायदि हालोदाव
दा मा जानो मोनखो बियो बेखौ हस्पिटालाव लांग्रोनांसिगोन आङो बुरि बिदि जायोब्रा मेहेर फंबाय नोंखौ दानो हस्पिटालाव लांगोन आं जेबो टेनसन दाला नोङो जेबो जाया खाथियाव रावबो गैयाब्रा ओइ फंबाय मेगन नायलाय बेथ' बै मानसियानो ओइ फंबाय आं दंना आं नोंखौ दानो लांसिगोन आङो ओमफ्राय मा जादों बेलाय सोर बेलाय आरो बिनि खाथियाव थांनो हानाय नङा आङो दाख्लै बिनिफ्रायनो पकेट मारिदों आङो खारदोलै जाम्बि नङाबा पुलिस स्टेसनावसो लांजागोन नोङो बे आंखौ नुवाखैथ' ना हा नुवाखैदांलै थुदो फुटलैयासै ओइ ओमफ्राय बहा थांनो नागिरदों नों आंखौसो होनबाय नामा बेलाय प्लिज नों जायखियानो जाया मानो आंखौ बेयाव एसे मदद खालामफैलाय मदद औ एसे हेल्प खालामलाय आंखौ हस्पिटालाव लांनायाव आं औ नोंखौ होनाखैबा सोरखौथो होनखांलाय नुवाखै नों बेसे जखमि हालोदाव दङ नाथाय सोर बेलाय आंनि फंबाय बियो प्लिज आंखौ हेल्प खालामल' नोङो बारा सोंबाय दाथारसै अके दे बबे हस्पिटालाव लांनो आरे लवार आसामाव थुदोब्रा मा जाया ओमफ्राय बियो मा जादों बेलाय मानसियालाय कुइसन दखान नामाब्रा गारिखौल' सालायनो हाया नामा नोङो दे होमबालाय अब्लाबो कन्डिसनाथ' एसे गाज्रिथार ना मानसिना बेसेबां स्पिडाव थांनांगौ एकदम फुल जाखो स्पिडाव थौ थाब मोनहैनायनि आरो मायबा प्रब्लेम जाबा आंखौ दाय दाहो दे जागोन दे थौदोल' नै फनानो रिंबायल' थाबाय माबा आया ओमफ्राय हमनो नांगौ खेबसेसो आं हरबाय थादोंना हाथरखिया नुवाखै नामा बियो नों मानो दाबो फन हमजाया मेहेर दहायबो हरदोंमोन आङो नै फनखौनो हमारासै बियो ना माबाफोर बेस्थ'सो दङ नामा बिदिनो जाखागोनदां नङाबाखि आं हरनायखौ हमा जागोनखाय बियो अब्लाबोलै आं गोसोखौ मोजां मोनाना नों फन हमाबा थाब फैदो ना मेहेर ओमफ्रायथ' नोङो ब्लेकखौ मोजां मोननायखाय आंबो दिनै दख'नाखौ गोसोमखौनो गानलायदोंमोन गैया मानसियासो दाबो सफैदिया ओमफ्रायो ओहो दिनै थामाम लेट जाबाय बे आङो बोथोरफोराबो देनजारलै माथो आयौ नों दासो सफैबाय औ बिहामजो मा होनबावनो जोंहा मिटिं दं होननाया जि गोबाव जाबाय सासेया फैयाखैनो ना बेखायनो लेट खालामोना आरो ओमफ्रायथ' आरो थाङाबाबो जाया फैसानि नालाय जोंहाबो ग्रुपआ आयै आरोथ' सासे फैयाबाबो जायाना जमानि मिटिं बेनोथ' जाहैबाय आरो आयै जोंहा आफाया नोंखौ दाबो फैया बुंगासिनोमोन ओहो बिदिबा नोंहाबो आंखौ नेबाय दङ ओंखाम जाग्राखै बियो आयै मालाय नोंजोंसो जायोनो नोंखौसो नेदों ओमफ्राय हरनि 8था जालायनोसै दाबो सफैला बुंगासिनो आयै आंनि सनाबाना सोरां आंहा आरो नै लेट जाबायना दिनै एसे जेबो नंला आयै दा माबा टिभिसो नायगासिनो दां आफाया आरोथ' बेदर एसे संदोंमोन नालाय बेखौबो जालांदो होनबायना लोगोफोरा बेखायनो एसे जाबोनायसै आङो दे आयै ओमफ्रायथ' नों संनो थिननायखौनो संखाबाय आं ओंख्रिखौबो आयै आंनि सनाबाना बिहामजो आंबो गरम मोनथारबायलै होमबा फ्रेस जाहैदों आयै आबै आबौमोननोबो ओंखाम खुरनानै होखांखाबाय आङो दे बिदिबालाय ओमफ्राय नोङो बाहेरायावलाय माथो खालामबाय थाखो माथो खालामनो माने आयै मेहेरा आंनि फनखौनो हमाखै दाबो मानोथो हमाखै फालाय नोंनि फनखौलाय बेलाय मिन्थिया आयै आं दहायनिफ्रायनो हरगासिनो 6थानिफ्रायनो ओमफ्राय बहाथो थांमानो होनामोन बेलाय न'निफ्राय ओंखारलांबाथ' आयै बियो लोगोफोरजों दसे थांगोन ओमफ्राय एसे फिसा खामानि दं होनदोंमोन बेस्थ' मालाय अब्लाबो बिदि खालामो फनखौ हमालासे मानो थानांगौ बेलाय हमनो नांगौ ने बिहामजो आयै नै बिहामजो दा फैबा थिगसे रायना हो मिन्थिबाय थिगसेबो नङा माने एसे रायना होबानो जाबाय आरो जेबो नङा सोलियो बेफोरलाय जागोन दे आयै बांद्रायखौबाबो एसे रायज्रोनांगौहाय बेफोरखौ माने नोंबोथ' दायो आरो मालाय नंला नालाय बेखायनो मेहेरनिनो जिउनि लोगोखा अब्लालाय माथो रलाय फन खालामना नायनि आङो हमोना हमारा आरे रिंदोंथ' फना ओमफ्राय आंनिखौबो हमाखै माथो गारिफोरसो सालायबायदों नामा बिहामजो हमालै आयै आंबो बेसे ट्राइ खालामबाय दहायबो र' जेबो सिन्था खालामनाङा माबा मोनसे बेस्थ'आव दंथारो बे नङाबा लोगोफोरजों दंथारो जागोन खोमा आयै अब्ला मेहेरजोंबो मा जाबावगोन आबाजों ओमफ्राय सानाबायालाय फैबाय न'आव आयै सानदेवाइफोराबो दाबो सफैयाखै नुबाय सानाबाखौबो हरथ'बोगोन होननानै बुंखायाखैमोनथाय आङो नुबाय दा मा मोनो आसलथे बाहेरायाव थाबाय थानो
दे एसे ट्राइ खालामनानै नायबावनाय फना हमबाय बायो खोमा आंबो फन खालामफिनगोन र' दा दसे थानानै जागोन दे आयै र' बांद्राय गोबाव बाहेरायाव थाजानो बायोहाय आङो हर थौजासेबो आयौ एसे दुगैनानै फ्रेस जाग्रोनोसै आं थाथ' गैया माथो फनखौनो हमबावा दाबो बिहामजो माथो जाखो मा बुंखो आबौ मेहेरखौ डक्टरा आयै बिफाया रायलायदों र' डक्टरजों ओमफ्राय दाबो मानसिखौ नायनो मोनाखैना आं हमनोनो हायासै मारै बेबायदि जाखो दहायसो आंजों मिनि खुसि सैमाजों रायलायलांदोंमोन बियो आयै आंजों आरो हरखाबैनो मा जाखो बेफोरो आबै दे दुखु दाजा बारा जों दङ ना औ नानि दाथ' आरो नै नोमफायाबो रायलायगासिनो आंबो एसे नायना फैनि र' गोसोखौ हमथा जेबो जाया दे मेहेरा दाथ' जाथायफोरखौबो जों मोजाङै मिन्थिजोबासै माब्रै बिदि जाखो ओमफ्राय आबौ मेहेरा मोजांथ' माने जुरि बिहामजो मानोथो दाबो जेबो बुंफैया आयै डक्टरा दहायनो थांदोंमोन माथो र' नों गोसोखौ हमथा बिहामजो हा गासैबो थिग जागोन आंबो दा गोसोखौ हमथानांगोन नङाबा बिसोर आरो दुखु जाबावसिनगोन ना आबै हामा आबै बेफोरबायदि दुखु जानो हा इसोरनावल' आरज गाब जे जोंनि मेहेर आबौआ मोजाङै मोजां थाबैनो फैफिनथों मोजाङाव दहायसो आंजों एसे मोजाङै दावलायनानै थांदोंमोन सोर मिन्थिगौमोन बिदि जागोन होननानै मेहेर नों मा जाखो थाबैनो मोजां फैफिनदो ना बेखायनोसो आंनि गोसोआ गिबाय थादोंमोन माबोरैथो बेफोरबायदि जाखो आबा आयै फिसालाय सोर सुथुर बियो बेबायदि नोंखौ खालामना हरनाया बेफोरबायदि खालामना हरोनाहाय नोंबो माबोरै बेबायदि बुजानो मोनखो आबा बहा थांना बिदि जानो मोनखो नाथाय र' गवा बियो जायबा मेहेरखौ बेबायदि खालामदों गावबो गवाथ' मानसिखौ बेबायदि खालामनाय खेला मोनदों नामा मानसिनि जिउजों गेलेनो नोंनालाय सोर सोरथो दुश्मन नुजियो आबासोना गिलु बालुनो नोंबो हर सान मिन्थियालासे थांलाबायो जेराव मेरावनो हनै आदरखियाबो बेसेबां दुखु जागासिनो नोंखौ नुनानै नोंनि बेफोरबायदि हालोदखौ नुनानै दे आफायसन नायहरथारदो दे जेबो जानो होथारनाङा आबा मेहेरखौ आरोथ' मेहेर नों थाबैनो हामनो नांगोन नोंखौ जायबा बिदि खालामदों बेखौबो जे साजा होफिननांगौ ना आयै मेहेरा हुस फैबाय नामा हुस फैनो आबा माबोरैथो बिदि जानो मोननाय आरो बहा लोगो मोनबा नों बेखौ आयै आंथ' न' फारसेनो फैगासिनोमोनलै नाथाय फैबाय थानाय समावनो मेहेरखौ बेबायदि हालोदाव लोगो मोनदोंलै आं आयै ओमफ्राय खाथियाव रावबो गैयामोन नामा जेन'बा बेखौ जाय बेफोरबायदि खालामदों बबावलाय थाबावनोब्रा आयै बेबायदि खालामबाय थांबाय बियो ओमफ्राय रावबोथ' गैयामोन अब्ला मा जाबावगोन आबा हनै नायहरनाय बेसे गोसा दुखु होदों खर'आवबो औलै आयै डक्टराथ' बुंदों सम मथे जुदि बेखौ हस्पिटालाव लाबोआमोनबाथ' एसे बांसिन सिरियास जानो हागौमोन होननानै बुंदों बोरैबा थांग्रानायखायसो नों आबा बोरैबा लोगो मोनसननायखायसो नङाब्ला सोर बेफोरबायदि हस्पिटालाव लाबोगौमोन देनाय आजिखालिथ' मोथ्लाबिसो जाजोब्बायना जेखि जाया मानो बारा नायसननो नागिरा दा थेंक इउ बाबा सना नों जे नोंनि फंबायखौ हस्पिटालाव एकदम राइट टाइमावनो लाबोबाय आबा बोरैबा औलै आयै डक्टरा बारा गिनाङा होननानै बुंदोंमोन नाथाय हनै दाबो हुसखौनो फैयाखै मा जाखोलै आबा सना सोर बेफोरबायदि खालामहरखो एसेबां नायनो हाथारि दुश्मनथ' ओंखारथारबायना सोरनि खामानि जाथावथाव बेबा आयै आंथ' ना मेहेरनिनो सोरबा सुथुर जागोन ना मागोन बेबा हेद जाखागोन खोमालै आबा बिदिनो ओमफ्राय माया मादैया खिन्थाहरबाय बेनो आं सोरांखौ बुंदोंमोन दाबा आरो मा रेक खालामफैयोलाय बेबोथ' बे बिमायाबो मा बुंबावगोन खनसेनिखौ नुवाखै जोंखौसो उल्था नायहोनो नागिरो दे आयै टेनसन लानाङा हामगोन दे मेहेरा औलै आबा मोजाङावल' फैथारथोंसै हुस फैग्रोथोंल' मानसिया नों मेहेरजों दसे थाथ'होनबा आयै बांद्राय डक्टरा फैनो बादा होदों दे आबा हाथरखियाबो दहायबो हाबनो मोनाखै दा थिनहरलाय नोङो रावबो गैथ'खाया दे जागोन दे औ आंथ' बिदिनो सानैसोल' हाबजागोन बुंखादों नालाय बेखायनो आबैयाबो दहाय नायनो बुंबाय थादोंमोन ना आबा आबैया दा नायथोंसै हाथरखिखौ थिनहरग्रो दहाय लाबोब्लाबो आबैया थाखादोंना हाथरखियासो खेबसेबो हाबनो मोनाखै औलै बेस्रा बिराद दुखु जागासिनो ना बेबो दे आबा थिनहरदोल' नोङो दसे नायनानै थानोसै ओमफ्राय दसे थानानै न'आव लांदो नोङो मिन्थिबाय दोनहैदो नङाबा बेयाव थाबा बिदिनो दुखु जाबाय थागोन ना बे जागोन दे आयै आं थिनहरनि र' खैफोदफोरानोथ' नोंनावल' मानो फैयो आबा बे नङा ओरै मोनसे बे जोब्बानो बै मोनसे जालायनोसैलाय मानो बिदि
मेहेर माया बिदि जाखो नों मा जाखो डक्टरा लासै रायलायनो खिन्थादों नाथाय मेहेरा माब्रै हरखाबै बिदि जाखोआयै मेहेर नों मा जाखो आयै मानो हस्पिटाल बे दाबो हा डक्टराथ' जेबो गिनो नांला होननानै बुंदोंमोन नाथाय मानो मेगन खेवाखै बे दाबो औ बिहामजो एसे सम लागोन बुंखादों थाब आरो आबाया हुस फैयो मालाबा जोंजों रायलायो बेखायनो आं गिबाय थाखायोमोन मेहेर नों मानो आंनि खोथाखौ मानिया मेहेरा मा बिहामजो हुस फैहांदों खोमा र' आबाया मेहेर नों हुसाव फैबाय आं बेसेबांबा गिबाय थादोंमोन मेहेर नों हुसाव फैमारबाय जों नोंनि खाथियावनो दं आबा जे नोंखौ हस्पिटालाव लाबोदोंना जोङो दे एबार जेबो जाला गासैबो मोजां जासिगोन हा एबारथ' नों हामखासिगोन मेहेर लासै आबा लासै टेनसन लानो नाङा जों हस्पिटालावनो दंखायो नाथाय आंनि आइया बोरो आं हस्पिटालाव आंनि आइया बोरो ओमफ्राय मेहेर नों मा जायामोन सोर जाखो नोंलाय आबा आंनि आइजों रायलायनो बहा दं आंनि आइया बेथ' फैगासिनो र' आबा मेहेर आं हाथरखि आं नोंनि हाथरखि मेहेर आबा डक्टर नायरा मा जाखो डक्टर आं नोंथांमोनखौ दानो बांद्राय सिरियास रायलायथ'नो नाङा होनना बुंखादोंमोन ना दासो हुस फैनाय मानसिखौ बांद्राय बिदि दिमागाव जर होनो नाङा नोंथांमोना नङाबाथ' आरो बिदिनो जाखागोन ना नाथाय दासो जोंजों रायलायदोंमोन डक्टर बियो मिथिगौ नाथाय बेबायदि हुस फैग्रा नोंथांमोनाबा मा रायलायखो स' प्लिज नङाबा खाथ्रा जानो हागौ बिनि जिउआबो बेखायनो नोंथांमोना अननानै थांथ'दो आरोथ' बिनि खर'आव दुखु मोननायाबो एसे बुरजायै मोनदोंथ' स' बेखायनो बेखौ जेसे हायो एसे नोंथांमोना रेस्ट होथ'दो दसे जागोन दे डक्टर हाथरखि बिहामजोथ' जागोन दे डक्टर नाथाय बियो आंखौ मोनोबा दा बिनि जिउआ मोजाङै सेफ जानाया गोनांसिन बेखायनो जि डक्टरा बुंगोन बेखौनो खालामगोन जोङो औ मेहेराल' मोजाङै हामथोंसै अके होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे अब्ला जोंहा थांसै दिनैलाय लोगोफोर ओमफ्रायथ' मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच दे होमबा लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों लोगोफोर बाय बाय